चिरां जिल्लानि गेजेरजों थांनाय 31 माहारियारि राजा लामानि खासिकत्राजों साहा फारसे नांजाबनाय समायना साखोन-सिखोन हायनारि गामिया साखोन-सिखोन आफादनि नैथि सान फालिदों। मख'नो गोनांदि बे गामियाव थांनाय 2019 मायथाइनि अक्ट'बर दानाव गामिखौ साखोन-सिखोन खालामनो क'क्लिन कमिटि दादोंमोन। बेनिफ्रायनो गामिखौ प्लास्टिक एबा दाखोर गैयाजासे दोनबोनायाव जाफुंसारबोदों। बयनिसिमबो गोजोननाय जासिनाय थाबाय। दिनैनि बे दिनाव बा दिनै माने साब सिखोन गायसन साननि दिनाव दिनै जों नुनो मोनदों। दिनै बे ओनसोल जोंनि ओनसोलाव मोनसे चिरां जिल्लायावहाय हायनारि होननाय गामि दं। बे ओनसोला दिनै बयनिख्रुइबो दिनै बिटिआरआवनो साबसिनै साखोन सिखोन होननानै जों मिथिजाबाय। दा बे दिनाव आं फैनानै दिनै आं नुनो मोनदों आरो सोलोंनो हादों जे जोबोर जोंनि थाखाय बेबायदि साब सिखोन थानाया गोनांथि दङ। आरो बे हायनारिया जोंनि अल बिटिआरनि मोनसे एग्जाम्पोल। बेयो जोंनि मोनसे एग्जाम्पोल। बे आं दिनै बे गायसन सानाव आं बेखौनो बुंनो सानदों जे गासैबो जोंनि बिटिआरआव गामि ओनसोलफ्राव जोङो साब सिखोन थानाया गोनांथि दङ। मानोना साब सिखोन जों थायोब्ला जोंनि बेमार आजारनिफ्राय जों रैखा मोनगोन। अकल बेल' नङा, दिनै हायनारि गामिनि थांखिया माखासे ओनसोलाव गाज्रि बारहावाफोर जेनोखि गथ'फोरनि जानाय लोंनाय बेफोरखौबो दिनै रैखा खालामनायजों लोगोसे बेखौबो माने क्लियार साफा खालामफानायनि मोनसे बिथांमोननि थांखि। दिनै जों नुदों बे ओनसोलाव बा आं बेयाव गिदिंफैना नुदों जे बेफोरबायदि माखासे एन्टि ससियेल एलिमेन्ट्सफोराबो दिनै जोबदों। आरो जायगाखौ नायोब्लाथ' नोंथांमोना नुखागोन आरो बयबो जों दिनैहाय अल बिटिआरआवनो मिथिखाबाय जे साब सिखोन होननानै बुङोब्ला बेनो हायनारियानो मोनसेल' गामि। आरो बेबो फिसा गामि जायखौ लानानै जों चिरां डिस्ट्रिक्ट बा आंनि समस्ति होननानै आं गौरब जानो हायो। आं खावलायदों दिनै समस्तिनि बासिनि गासै रायजो राजाखौबो जे बेबायदि साब सिखोन थानाया गोनांथि दं। आरो गामिफोरखौ एसे एनै फोसाबनानै लायोब्ला जोङो मोजाङै देहा मोनगोन आरो जों बेमार आजारनिफ्राय रैखाथि मोनगोन, जों बेखौ आसा खालामनो हायो। आरो आं बेखौनो दिनै साब सिखोन लाखिनो थाखाय खावलायनाय थायो। गोजोन्थों। दिनै जोंनि हायनारि गामिनि साब सिखोन आफादनि नैथि जोनोम सान बे हाबाफारिखौ जों दिनै फालिदों। थांनाय 2019 मायथाइनि 5 अक्ट'बराव जोंनि साब सिखोन आफादा दाजादोंमोन। दा फैनानै दिनै जोंहा 2 बोसोराव जाफैबाय, 2 बोसोर जाबाय। दा बिनिनो जोङो गायसनथाय सान फालिनाय जादों आरो। नोंथांमोना जे बे गामिखौ साफा खालामनांगौ होननानै जे माबोरै सानजेनामोन नोंसोर? थारमाने जों बेखौ सानजेननायनि खारना ओरै जादों। जोङो नुबाय जे गामियाव जोबोद दाखोर दाला लेथ्रा प्लास्टिक बायदिसिनाखौ जों नोजोर होबाय। बिनि उनाव जोङो रायजोफोरजों रायज्लायबाय जे गामियाथ' बहुद लेथ्रा जाबाय, गतिके जोङो बेखौ साब सिखोन खालामनांसिगोन होननानै जोङो बिदिनो रायजो राजाफोरखौ जोङो खावलायदों। बिदिनो खावलायनायाव माखासे मानसिया जोंखौ थुलुंगा होदों आरो माखासे मानसिया एसे माने लेहेमिया जादोंमोन। नाथाय दिनै फैनानै बे जोङो बे साब सिखोन खालामनाय बेलायाव जोङो दा रावखौबो बुंनांगौ खोथा गैला। जोङो जोंनि हायनारि गामिनि मानसिफ्रा गाव गावनो आग्रह जानानै बयबो साब सिखोनाव बाहागो लाखासै। बे साफा खालामनायाव मा खामानि मावनाय जायो नोंसोर? जेनेबा मा राहा लायो साफा दोननो थाखाय? जोङो साफा खालामनायाव माने सोरबाफोर गुबुननि मानसिफोर फैयोब्ला बेरायोब्ला जोङो बिसोरखौ बुङो जे जोंनि हायनारि गामियाव जाहाथे माने नोंसोरो अननानै प्लास्टिक माने लेखा बायदिसिना दाखोरफोरखौ दागार, अननानै नोंसोरो जोङो डास्टबिन होखानाय दं, डास्टबिनाव गार होननानै जोङो बयखौबो खावलायनानै होयो। बेसेबां फेमिलि दं नोंसिनि गामियाव? जोंनि बे हायनारि गामियाव गासै बाहाय 3 कमिउनिटिनि मानसि दं। बर', राजबंसि, बिहारि। बेयाव गासै जोंनि माबाया पपुलेसना 150 दं। मा बुंगोन दिनैनि दिनाव नोंथांमोननि गामि बायदि साफा खालामनाय गुबुन गामिखौ मा बुंगोन? जों बेखौनो खावलायनो सानोदि जाहाथे जोङो हायनारि गामियाल' साब सिखोन जायाब्लानो जे जोंनि साखाथि फाखाथि थानाय मोनफ्रोमबो गामिया जोंनि बादि जाहाथे बयबो साब सिखोन खालामनानै लायो। साब सिखोन खालामोब्ला गाव गावनो जोंनि गोसोआबो गोजोन मोनो आरो बेमार आजारनिफ्राय जोङो बारग'नो हायो साब सिखोन खालामनाय हाबाफारिखौ लायोब्ला। दिनै जों बाहाय स्वच्छ भारत अभियाननि फल' खालामनानै बोसोरनैथि
साब सिखोन कमिटिनि मोनसे कनफारेन्स बायदि खुंदों। बेखौ जोङो बोसोराव प्रत्येक बोसोरावनो जोङो 5 तारिख अक्ट'बराव खुङो। देग्लायबो जोङो बे नैथि बोसोर। दा जोङो बेहाय गामिखौ साफा खालामनो थाखाय जों बयखौबो लिंहरो प्रत्येक रबिबाराव आरो जोङो बयबो ज' जालायनानै ओंखारलायनानै साफा सुफा खालामो। दा बयबो साफा जाजोब्बायानोसै जोंनि गामिया। बेयाव आरो बुंनो हागौदि थांनाय कर'ना भाइरासनि दिनाव जोंनि गामियाव सासेबो कर'ना बेमारि ओंखाराखै। मानोना जोंनि गामिया बे साफा सुफा लाखिनायनि थाखायनो बोधय बे बेमारा जोंनि गामियाव हाबाखै। नोंथांमोना जे बुंदों जे निसा बाहायनाया नोंसिनि गामियाव बन्द'। निसाखौ जोङो सिगाङाव बाहाय ड्राग्स जानाय, जौ लोंनाय, बिदि गुबुननिफ्राय फैनानै जिराय जिराय जानाय लोंनाय बिदि खालामोमोन। जों बेखौ दा होबथाबाय आरो बे होबथानायाव जोङो एसे साक्सेसबो जाबाय। दा बिदि गथ' गथाय लोंनाय जानाय, ड्राग्स जानाय बेफोरखौ जों नुनो मोनथ'वाखिसै।